खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आं दा दंफैयो अरुणाचल मेन टाउनाव ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव आंनि गोसो गोथारै बरायनायखौ जासिहरबाय बयखौबो मेन टाउन अरुणाचल आं एसे देखायना होनि आरो नोंथांमोनहा सानदोंना बे न'आ सोरनि बे न'आ जाहैबाय लेनजिं डमिं फेमास इउटुबार दंना अरुणाचलाव लेनजिं डमिंनि न' बियो ओमफ्राय बे आं जेराव गसंबाय थादों बिल्डिंआ बेबो लेनजिं डमिंनिनो बेयाव बिना शप दङ रेस्टुरेन्ट KGF होननाय आं दा बेयो गोजौआव दंफैयो आरो मोनसे स्टुडिअ दङ जोंहा फंबाय गुटका मास्टारनि लोगोनि स्टुडिअ मा नायबाय थादों नों आंनि भिडिअ नायना मिनिदों एकदम कमेडि जागासिनो माने रायलायनाया माबायदि नुदों लेनजिं डमिंनि न'खौ नुफैनानै लेनजिं डमिंनि न'खौ आं माने बे लामाजों गारलांखांबाय ओरै फैखांखाबायमोनबा नों सिगां आं फैखांखाबायमोन माने फेस टु फेस बे लेनजिं डमिंनि न' लोगोफोर बे बिल्डिंआबोथ' बिनिनो गोजा ओमफ्राय नै ओरैहाय भिउआ नायदो आङो भिउखौ एसे देखायलांसै नोंथांमोननो गोजौनिफ्राय माखासे ओरैहाय जों ओरैथिंनिफ्राय फैदोंमोन आरोखि जों बैथिंनिफ्राय फैदोंमोन मेन टाउननि एकदम बिसोथाराव दंफैयो जों दा लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थानो हागोन आरो लोगोसे आंनि बे गोदान चेनेलखौ नोंथांमोनहा नायनो इन्टारेस्ट मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जायफोर बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै लोगोफोर बिदिब्ला थुदो भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि ना मा होनो चलो बिथाङा दा न'आव गैया इटानगरावसो दंफैयोनो बे जोंखौ लायनाया गारिजों बिथांनिनो लोगो उन्दैनि लोगो जाहैदों दा न'आव गैया नङाबाथ' लोगो हमनो हाबायमोन नोंथांमोननोबो देखायनो हाबायमोन आरो बिथांखौ दा मालाबा जुदि फैफिनोबा लोगो मोनबा आरो देखायफिनसिगोन आं बिथांखौ ना मा होनो लोगोफोर बे KG बा लोगोफोर लेनजिं डमिंनि रेस्टुरेन्ट आं दा बे गोजौआव थांसै बिथांनिनो बिल्डिं बियो ओमफ्राय जों बे गारिजों फैदोंमोन नै नुबायना गोजौआव थांबाय थानि होमबा र' गिटारानो बिराद साइजखा next video I got drum set finally Arunachal Pakistan mana jumlah beda ini negara itu mana mulai Pakistan लोगोआनो लोगोफोर लोगोखौ लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय बरिया जों दा बिथांजोंनो थाथ'सिगोन आरोखि बिथाङा बे स्टुडिअआवनो थायो बिराद मोजां देलाय मेथाइ खनना खना एक्सपिरियेन्स गैया गिटारा मेल्ला गिटार दं बेयाव गिटार नांगौ नामा माबायदि नांगौ मैयावबो दं गिटार खाने अके बेयाव थानाया दाम गोसासिन खोमा बैनिया 70,000 निफ्राय स्टार्ट 1 लाख दे आरो बे ड्राम सेटआबो दाम माबाना बाजाय ओरै दुम द्रम ये गाना गाएगा नहीं आता है नो मे भी लाइव देगा बाद में क्या गाना गाएगा बोलो तो बैठो ना यहाँ पे उसको दो ये वाला हाँ भाई जी की तरफ मौजूद नहीं ये वाला ले लो क्या गाएगा बोलो चलो गाओ ना इतना क्यों हंसता है भाई गाओ नहीं तेरे इसे जो भी गाओ गा दो देखो इतना अच्छा बजा है मैं सिंगर अभी नहीं ना हमको भी नहीं आता ना तुमको गाना हाँ कैसे आएगा सबसे खालाम देन ऐसा
आराम से सुनेगा ना नीना जाएगा सही में नहीं आंलाय मोनथिले ये बर' गाना काय तो ये म्यूजिक हाँ हाँ वो बिराज का था सही बिराज ने मेथाइनि को दामदों ये ना सिंगी बायदि दावबाय लांगोन जोंलाय रथले नानि आंबो थांफानि मिलादे तम लाइफसै एसे यो बखिसै viewers आरो गालियाला नोंथाङा बुंनो हागोन बुंनो हागोन थेवबाबो खना नामा थेवबाबो खना। थेवबाबो रोजाबा अब बेरा हानबा ये भी बर' है लाइभ सो होबाय